उफ बालुन्दा जीबन मा खालामनो फिसाजोआबो टाउनावसो थाहैबाय हारसिं बेसेबां मावनानै जाबाय थाबावनोलाय हिनजाव सासे लाबावनाय मोनब्लालाय एसे खामानिफ्रा रेजें बायसिगौमोन मानसिफोरजों बेसेबां थिनजाबावनो बुंजाबावनो नंबाय आं फंबाय हिनजाव लाफिनला आदा हिनजाव लाफिनला गोदाव सोराव जेन गावसोर आंनि संसारखौ नायफैग्रासो बे फिसाला सासेयाबो बिब' बादियानो जब्लां देरब्लां नङा मा जानानै मा मोनलोंनानै बिदि थेफ्राफ्रा गाथिया उदै गोलोन्दांदां फिलौ गोनांफोर बादि उदै दुनाय बादि गेन्द्राद्रा गोलोन्दांदां जाखोथाय अन्थाइ साइज माबा लहा साइज माबा साल दंफां फटबट जरानि गोरा राखेब खेब हायथाथा बेफोरबादि फिसालाखौ मा होनबावनांगौ दे एसे थाब देरगौबालाय मोजां जासिगौमोन बिफाजों एसे खामानियाव दामानियाव हेफाजाब होनो थाखाय हिनजाव सासेसो लाजाफिनगौमोन फिसालाफोर देरोमोनब्ला हनै देरा माथो खालामबावनो फुख्रियाव बेसेबा बुरजानि नानि गेजेराव माखासे देरनानै बेहा थेफ्राफ्रा जानाय बादिसो जाहैखोना माखो ओंखायनो उन्दैफोरखौ गोजां बोथोराव जन्म होनो नाङा गोजां बोथोराव जन्म जानाय उन्दैफ्रा हायथाथा थेफ्राफ्रा देरफुथिया गोलोन्दांदां गोरारा राखेब खेब जौनो रोङै जायो ओंखायनो उन्दैफोरखौ जोङो गोलोम बोथोराव जोनोम होनांगौ होनब्लासो जौब्लां देरब्लां जायो उन्दैफ्रा बेखौ हले खावलायहरखाबाय आं रायजो राजाफोरखौ आरोखि आंना नुवाखै हनै फिसाजोआ गोलोम बोथोराव जोनोम मोननाय गोजौ गिदिर जौब्लां देरब्लां जाबाय फिसालाया गोजां बोथोराव जोनोम मोननाय एकदम हायथाथा थेफ्राफ्रा थुरि राखेब बादि जारलानानै थाबाय मा जाखो बेलाय सिखावना मा जाखो मा ख्रां होनफैखो नै मा हिनजाव गाबला फैखो ना बुहुदसो हाबफैखो नामा ना सिखावसो जाखो ए नङाबा सोरबा अन्नानै हिनजाव दोनफैखो ना माखा होनोलाय हिनजाव गैयिखायलाय नाय सोर जाखो नोंलाय मानसिया सोङा हौवा बिदि खारसन फैयो नामा खमसे खम खारसन फैनोब्ला आंखौ लिंहरबानो जायोमोन ना लायगौमोन आं सोर रायलायनानै लाबोखो नोंखौलाय हा सोङा हौवा सोरनि अर्डार लानानै बिदि साहसै आंनाव खारसन फैनो हाखो नोंलाय खमसे खम रायजो राजाफोरखौ एसे लाबो बोरो महरा माबायदि दाय नोंसो जाम्बि मा जादों मानो गाबबाय थाखो नाय आइ हाबाब मानो सोङा हौवा फैनानै बिदि गाबला फैखो नोंलाय मा जादों आयै जन्म जाजेननायावनो नों गाबाखै दिनैसिम गाबफेराखै देरनानै मानो गाबनांगौ जा आइ आयौ दुखु मोनो आंहा हा मा जादों आइ मा जादों दे खिथालाय दे हो आइ मा जादों गाबफेरा गाबनाय दे खिथानोसै मा जादों आइ जाव फैबायलै बयफ्रेन्डजों गारजानानैसो गाबफैदों आरोखि बे सोर सालानि फिसालामोन बियो एफा अन्थाइ बिखा आंनि फिसाजोखौ आंनि आइखौ बिदि गोसथोबा गोसथोनानै गारनाया सालाखौ दा बादियाव मोनब्ला बेनि आखाइ आथिं दानस'जोबगोन आं दे आइ हा मानोथो गारा दे खिथानायसाय एसे आइसो माबादि सेंग्रा बियो आइसना बे एफा सामायन' खोथावनो नोंखौ गारनाया बेबादिनो आजिखालिनि सेंग्राफ्रा एखमबा ओंखाम जानाय समाव फन हमनो मोनाब्ला एखमबा ना गुरनाय समाव फन हमनो मोनाब्ला एखमबा बेबादिनो ओंखाम संनाय समाव फन हमनो मोनाब्ला बेबादिनो गारो हौवाफ्रा माने हिनजावफ्रा एभेलेबेल उजिबाय नालाय आइसना जेबो सिन्था खालामनाङा नोङो आं बेनिफ्राय साबसिन हामसिन हौवाखौ नोंनो नागिरना होगोन आइ सिथा जेबो सिन्था खालामनाङा आइ हौवाफोरखौबो बिदिनो गारलाय लालाय खालामनांगौ सिन्था खालामनाङा थौआइ बाव दाथासै खोलानि न'आव उन्दुयोब्ला
थायोब्ला दुखु दाहाफ्रा बांसिन साग्लोबोनो ओंखायनो बै आगोलाव नोमा उन्दुग्रा साहानि न'आव बावनो उन्दुहैदिनि साहानि न'आव उन्दुयोब्ला दुखु दाहा स्रां थाङो आइ थौ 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 नै ओरै गौ बोथोरालाय मासे गरम जादलाबायखोब्रा फैबाय इदाराजाव इद्राजाव बेथ' आंखौ हिन्दी लिंहरथारदोंसोलै र' थांनो मारो होदोलै हट मानो हरदोंब्रा आदा माबाफोर खबर नामा हाब बबेनि थिफुरला गथ' बेलाय गावखौबा सोर लेंहरखो हाब गावनो इद्राजाव होनबाय बे दालाय हिन्दीनि ओरै फैफुंबाय होननायसो आबे साले नुवाखै आं गावलायनायखौ बोरै आं होनायनि आयौ नम्बरखौबो हनै गावलायगासिनो बोरै गेलेब्रा बेखौलाय होद बुरबक बिफाफोरनाव मबाइल लाना फैग्रो बिनि उनाव आंजों फै हट आब गेलेनांगौलै मबाइल गोदान बायनो फिसा बिनांसिगोन हथ'लै उनाव लोगो मोनसिगोन दे मासि डेन्जार गथ'लै बेलाय ओइ आसलफोर आमाइमोना गावसिनाव खामानि मावनो लिंहरदोंमोनलै नोंमाइमोननाव हा माथो खामानि हा दालाय दैज्लां बोथोरावलाय माथो खामानि थाबावनांगौब्रा हालौनाय आलि खोनाय जादो मा आलि खोनाय थांजायो जानाय लोंनायालाय थाखागोन ना बिमाइनावलाय थौ होमबालाय नोंसोर लागोनि खामानिखौ एसे मावसैलै खामानि मावैयाबो एसे गोबाव जाखाबाय हा आलासि मानसियानो खामानि मावनोसै आलासि मालाय मा जानोब्रा नोंसोर खामानि मावहैगोन आंहा न'ल' बाबा थाबाय थानांगौ आरोखि थौ होमबालाय थांसै ड्रेस सोलायनानै थौ आया फैसाखौ होबायमोन नोंसोरो आया नङाबा जेबो नंला थौ दायो होफैनोसै बेलासियाव थौ होमबालाय थौ ओइ आबा मोजां गुराब्लाय ओइ आबा हाबाब मा जालायखोब्रा बे गोजां बोथोराव जोनोम मोननाय गथ'आलाय मालाय खिनो ओंखारफुनाय समाव हाखु दाखु फैहोनायखौ हाय जाम्बा मा जाखो मानो गाबज्रिलाबाय थाखो आं खिनो ओंखारना खिदोंमोन आदासो फैबाय गाब्रायनो आबा बेयाव जिरायफै अके नोंनाव खालि गोमोन दंथ' बाबा बोरो आं फुनि जाम्बा बोरायबाय नालाय मोनगोन मा खानायल' गासिबो मोनजोबगोन माबालै बाबा आंनो मबाइल बायनो फैसा हरब्रा इसोर जाम्बा मबाइल बायनोसो आंखौ बुरखायफ्लादों नोङो खानाय गोमोन फुफ्लादों हाजारखि नों बिया मानो हाजारखि दाख्लाया मानो नैबे नोमफाया नोंनो मबाइल होआखि होआ होमारा ओहो आं होआ आं होनो हानाय नङा ओमफ्राय होआबा मा खालामगोन नों साला गोजां बोथोराव जोनोम मोननाय मबाइल लाना मा खालामगोन नोंलाय हिनजाव गोसो नागिरदों मबाइल होआगौमानि आंथ' मा खालामगोनथाय इसोरासो मिथिसिगौ आं होनो हानाय नङा बेनो फाइनाल कमप्रिहेन्सिभ एन्ड सलुसन र' नायगोन आं नोंखौबो बिथा नायाबा सोरथो मोसेबनानै थानो थिनदों ओइ गोजां बोथोराव जोनोम मोननाय 1.5 फुटसा साला ओइ फाख्रब मेंदोंना मेङाखैब्रा आं मेंनायसो मोनबायलै दसे जिरायसै नामा थैद नों खामानि मावनानै जाग्रानि फिसा नङालै आंलाय खामानि मावनानै जाग्रा फिसा नंखायाना फाग्ला बे टाउनाव थाग्रा मानसिया बबे खामानि मावनानै जाग्रा जानांगौसि दालाय नङाबा थौदो आंबो मेंखाबाय दसे जिरायनोसै सान्दुं गोसायाव बारा मावजायालै सोमथाबो सिख्लाफ्रा फसाया फाग्ला हंगारलाय मालाय साव जाग्राफोर मावा दाङा गोदाव सोराव नै आइ थांलाय बे दुब्लियाव दै हैनानै फैलाय औ दे सिन्था खालामनाङा आइ हो बेबायदि सेंग्राखौ गोसोखांबाय थानानै दुखु दाहा लानो नाङा बिसोर जाहोनो हाखाया ओरैनो बेखारसो
दे वा आसोलना ब्रेन्डेडलै मालाबाया दाख्लि लाबोदां बाजाराव थांबा ओइ ओमफ्राय नोंना नोमायना फिसाजो दंना गैयाब्रा दङ आंना दाख्लै गारबायलै आंनो बानायना होफिननांसिगौमोन पस्ट खालि फाग्लाफोर जोंना अभार जाबाय थौ खैफिनसै थौ नङाबा दा नोमायजों दामजागोन बाबु गामसा सारामाय होखानोसैलां आदा सोर सिख्ला गाबज्रिलाबायखो आं सिमावसो दंना मोगथाङावसो दङ ओइ नोंसोर माबा खोनादोंना आरे मोगथाङावनो दं आदा नोंनाव होनायसाय गावनो फन हरबाबो हमा गावनो एरायदा खालामग्रोदों ओंखायसो गारदों आं आं मिथिखाया आदा नोंखौसो नांगौ नै हा दुब्लियाव दै हैनाया मा रोन्दो रोन्दो गाबबाय थालायखोब्ले दा गाबहोनखाबाय आङो बेबादि सेंग्राफ्रा जेव जेव दं बे जुगाव बेखारसो बेफोरबादि हौवाफ्रा बेबादि नांला बंसा हौवाखौ गोसोखांनानै मानो गाबबाय थानांगौ जाखोब्ले आइ फिसा हिनजावालाय थै गरम बोथोराव जोनोम मोननाय जौब्लां देरब्लां फिसा हिनजावा बिदि जानांगौब्ला मा जानांगौ जाखो र' थांनाय नां मा जादों नोंसोरलाय हा आइ फिसा गोलोम बोथोराव जोनोम मोननाय आइ फिसा मा जाखो मा जाखो apa आंखौ ब्रेकआप खालामग्रा हौवाया बेनो ए बे थिफुदलासोमोन मानो गारा नों जेन'बा मानो गारा शाला गोसोम बन्दा दा अमा बैसोआव जोनोम मोननाय आंलाय गारनो होननानै गारखायाखैना बेनो फांफुंथार ओंखायसो गारदों आङो आंनो मबाइल आरो बिसोरो बिसिनि आलि खोनायखौ गाखुजोबगोन आं दिनै है उसबारि है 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 आया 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 गोजां बोथोराव जोनोम मोननाय आया मालाय आलि खोनायखौ मानो गाग्लिजोबगोन नोंलाय औ मानो गाग्लिला जोबखो बेलाय ए मा फाव जाखोब्लाय नै आयौ मालाय आलि खोखानायखौ मानो बेबादि गाग्लिला जोबखो नोंलाय आय गोजां बोथोराव जोनोम मोननाय 1.5 फुटिया हायथा फाग्ल' हरखौ मामासिनो होखानांबाय गोजां बोथोराव जोनोम मोननायखाय आखल सिनेमा बेना सला ए बेखौबो हमनांगौ बेखौबो होद खारसैला मोनगोन आंखौ हिनजाव खारजानाय बारं दा ए खारबायसो होसोलै होसो होसोलै होसो जाम्बा होसो होसोलै होसो असयध' मालाय आलि खोखानायाव गोजां बोथोराव जोनोम जानाय गथ'आ बिदिनो मारगोलै थिग जाया